हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मीनाक्षी रामसियारि इउटिउब चेनेलाव बराय हरफिननाय थाबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो। दा नै लोगोफोर आङो फुंनि जानाय लोंनायनि माने थियारि खालामनो नागिरदों आरोना खुथ्राजों आलु संनो नागिरदों ओमफ्राय फान्थाव। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। लोगोफोर दा आङो मैगंखौ हानानै रेडि खालामना लाबाय। दा बेखौ एवनोसै आरोना आङो बेखिजा आरो सारायखौ जाननानै होबाय। पियास बानलु हानानै लाबाय। दा एवनोसै आरो आं लोगोफोर। फारसेखि मैगं एवबाय थादों आरो बेखौ बोरायनि थाखाय आं साहा बानायगासिनो आरोना लोगोफोर। नै आंना दा साहायाबो जाबाय आरोना। दा नै लोगोफोर फान्थावाव हालदै संख्रि होनानै लाबाय आरोना बेखौबो आं दा एवनोसै फारसेथिं दा। बैसागोनि लोगोफोर जि मोजां मोजां देलायग्रा लाबोदों आरोना हिन्जावफोरनि बिबारफोरबो खानाय खफायाव लानो थाखाय। बैसागोनि दिनै बाजारा बहुत मानसि जादों आरोना मारफिर जादों। दख'ना गोदान गोदान लाबोदों आरोना आं दख'नाफोरखौ माने देखायबाय थालायदो ओरैबायदि गरमनानै आसानफोरा जि साफा साफा लोगोफोर गोजा गुफुर मार मोजां नुखादों आरोना बैसागोनि थाखाय माने बिराद दिनै बाजार खालामफैदों आरो मानसिफोरा जायगायानो गैलायलाय आरोना ओरैबायदि गरम। दा न' फारसे फैफिनबाय जोङो लोगोफोर। जि गरम लोगोफोर इमान सान्दुं गोसा दा न'आव मोनफैबाय आरोना जि माने मोदोमानो खामसावजोबखादों आरो इमान आंना फिसाजोआ गालांजादोंमोन बिबैजों गालांजोंमोन बिमादो बिफादो बेरायना फैबाय आरोना ओमफ्राय जि आराम थान्दा लाबनानै मिनिसोदों आरो ओंखायनो आङो लोगोफोर बाजारनिफ्राय दख'ना गांसे लानानै फैबाय आरोना मोजां नुबाबो नुवाबाबो गानसाबनो। सानजौफुनि दा एसे स्रा लोंस्रानोसै फैनाय लोगोफोर दा साहा लोंखांनानै बाजारनिफ्राय फैनानै दा नै फिसाजोखौ थुखैलायनोसै आरोना हिन्जावफोरनि लाइफलाय बिदिनोसै न'खरनि खामानि आरो गथ' गथाय सामलायनाय। दा गरमथार जादों नालाय थुखैयाबाबो जाया गेलेनानै लेथ्रा जाबाय थायो ओमफ्राय बेखौनो दा आं एसे फिसाजोखौ थुखैनानै होनोसै आरो लोगोफोर नोंथां।
नै दा जोंहानि फिसाजोआ दुगैखांबाय दुगैनानै माने दिनै बेखौ आं सानदों एसे फट'शुट खालामनानै होनि होनना बैसागोनि ओमफ्राय थुखैनानै दा एसे साफा देलायहोनानै एसे फट'फोर लानोसै आरोना गथ'खौ लोगोफोर आंनि फिसाजोआ जा साफा नुखादों मार साफा देलायखाबाय आरोना ओमफ्राय एसे दा बेखौ रिल्स बानायना होनोसै नोंथांमोना जुदि आंनि फिसाजोनि रिल्सखौ नायनो गोसोबा भिडिअ इउटुबाव थांना नायहैबानो जाबाय आं आपल'ड होगोन आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो मोजां मोनदोंबा जुदि लाइक खालाम बिदिनो आङो गेजेर गेजेर भिडिअ लानानै फैबाय थागोन फेमिलि भिडिअ न'नि माने न'आव जि मा खालामो बेफोरखौनो देखायबाय थासिगोन आरो लोगोफोर थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय